lottary nangbai ma gari nonga mathो जिनिस रांसि हा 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 आंनाव 25 लाखनि WhatsAppआव मेसेज फैदों आरो ना लोगोफोर नोंथांमोननियावबो फैनो हागौ आंनाव खननै जाबाय दाख्लै खनसे दिनै खनसे दाख्लैनिखौ दानबाय आं दिनैनिखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों नोंथांमोनाबो मालाबाबो गावनि डिटेल्सफोरखौ हरनानै दाला बिसोर फ्रड गोजा गासिबो नोंथांमोनहा नैबे नाम्बारखौ नायना लादो आरो मालाबाफोर गोदान नाम्बार फैबाथाय WhatsAppआव दा फनाव दा हम आरो दा नोंथांमोननि डिटेल्सखौ दा हर ऑडियो खोनासं उस नंबर को अपने मोबाइल के अंदर सेव कीजिए। सेव करने के बाद आप उस नंबर पे ओनली व्हाट्सअप कॉल कीजिए। अगर सर आप उस नंबर पे नॉर्मल मोबाइल कॉल करोगे तो आपकी उस नंबर पे नॉर्मल मोबाइल कॉल नहीं होगी, आपकी उस नंबर पे ओनली ऑन व्हाट्सअप कॉल होगी। आप इस नंबर पे कॉल करके उनसे बात कीजिए। अगर बैंक मैनेजर आपसे आपके लॉटरी का नंबर पूछें तो चेक लेटर के अंदर आपकी लॉटरी का नंबर है, आप उन्हें अपने लॉटरी का नंबर बता सकते हैं। जैसे अपने लॉटरी का नंबर बताते हैं आपको वहीं से इन्फॉर्मेशन मिलेगी। थैंक यू फॉर कॉलिंग सर, आप इनसे बात कीजिए, आपको वहीं से इन्फॉर्मेशन मिलेगी कि आपको लॉटरी कहाँ से और कैसे दी जा रही है। नोंथांमोना अडियोखौ खोनाबाय जानांगौ नोंथांमोना मालाबाबो WhatsAppआव बिदि फैबाथाय नोंथांमोननि डिटेल्सखौ दाहरना ला आरो फन बानायनानै खोन्थाहरबाबो नोंथांनि एकाउन्टनि डिटेल्स बा माबा मोनसे लिंक हरबाथाय लिंकआव दासेर नोंथांमोनहा गावबा गावनि सेफटिखौ सानदो आरोना बेखिनियानोसै दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक आरो हाजासे शेयार खालाम लोगोफोरनो जाहाथे बिथांमोनाबो खैफोदनिफ्राय बासायो बा गावो रां जानायनिफ्राय बासायो गोजोन्थों।